आज 2 बजे जैसे एक गाड़ी एक्सीडेंट हो गया। जब ईटानगर जाने वाला जो APST बस है वो पासीघाट से आ रहा था, उसका पीछे में वो जो TUV गाड़ी 4 व्हीलर एक आया है पीछे तो रुकसिंग चेक पोस्ट का सामने में एक बम्पर है, वहाँ में वो आगे वाला ड्राइवर ब्रेक मारा जो बस का, तो जाकर TUV का ड्राइवर ने पीछे से जाके उसका पीछे में टकरा किया। तो उसी में ये है कि किसी आदमी की इंजरी नहीं हुआ और गाड़ी का TUV का फ्रंट साइड और APST बस का पीछे तरफ का जो पोर्शन है थोड़ा डैमेज हो गया। तो इसी में हमारा सब बस का ड्राइवर लोग और जो और 4 व्हीलर्स का ड्राइवर है, जितना थोड़ा 2 व्हीलर का भी हो, उन लोगों से मेरा निवेदन है कि रास्ता में लेकिन नेशनल हाईवे में जब वाहन चलाता है तो प्रिकॉशन करके चलाइए, आराम से चलाना है और एक्सीडेंट को कोई भी ऐसे रास्ता का दुर्घटना होने में हमको मदद मिले और हम सब सेफ रहे। थैंक यू, धन्यवाद, जय हिंद। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पॉइंट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पॉइन्टआव नोंथांमोना SSC, बैंक PO, बैंक क्लार्क, बैंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट, इन्सुरेन्स, AAO, ADO, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पॉइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GD नि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101 536360 700-226-133 9101 536360